बिलोनि ना हलाय थिखोनानै हलाय मा दं ना जानाय दं ना जायाखै बे खुगा सिङाव नाया नै थ' गाइसमोन नैबे खर'आनो एकदम सेरसेनि बारा जागोन नै मोदोमजोब्बाय हेल' गाइस गुड मर्निं दिनै मोनसे गोदान ब्लगाव बयखौबो गोसो गोरबो सिंनिफ्राय दुंब्रुदै आंनि बायला जिला गोबाय देरानिफ्रायनो माने आंनि न'निफ्रायनो बराय हरनाय जाबाय गाइसमोन लकेल ना बिलोनि ना 6 केजिसो जागोन आरो ना नै दाम खमावनो मोनदों आरो ना माबायाव सेरसेयावहाय 300आवनो मोनजागोन आरो ना जोङो दा गिदिरथार बिलोनि लकेल बिलोनि ना ओरै जिरनो ना मानो ना खस्थ' खालामनो हलाय थिखोनानै हलाय मा दं ना जानाय दं ना जायाखै बे खुगा सिङाव नाया नै ना फिसाखौ सेरसेल' जायो नामा थ' गाइसमोन नैबे खर'आनो एकदम सेरसेनि बारा जागोन नै खर'आनो सेरसेनि बारा जागोन जानोसैलै आधा केजि थैया बिदि जायाना माबा दंना गैया सिङाव बिदै दंबा लांसैब्रा जा बेसेबां जायो सुदैखौ नै बिदिखौ लागोन बिदिखौ नुनायावनो गोथाव नुखादों नाखौ बिराद गोथाव जागोन बायदि मोनखादों आरो ना लकेल ना नालाय बिलोनि ना नालाय लकेल नाया गोथाव जायो बे 600 दे दानसै दानदो आधा केजि बरियानो मोजांखौ बिदै हर बिदै खर'खौ मिलायनांगौमोन दे खर'आनो बिराद गिदिर खर'आनो सेरसेखा बेयाव नोंसो लागोनबालाय दे बोदो नैबे जाबाय सेरसे बेयो जाहैबाय सेरसे ना गिदिर जाग्राफ्रा नै बेंजोबनानै दङ खम गोथाव संना जागोन दा बिसोरो सेरसे नाया गासै खै केजि जाखो बे सेरसे जाबाय आधा केजि ओरैजाय 1 केजि आराय केजि 3 केजि 4 5 केजिनि खाथियाव जादों आरो ना नाया गाइसमोन ना गिदिरखौ माजों संखो एसे नोंथांमोननो लुगैहोनि राव देखायनानै माजों संखो ना गिदिरखौ एसे हम मिनिस्टार देखायलाय माजों संखो ना गिदिरखौ एसे देखायलाय नै दुन्दिया बाथोन होरो नङा ना गिदिरा एवबाय भाजा एवबाय माथो पिस मोनब्रैल' जाखुमाजोब्बाय नामा नोंलाय माथो पिस मोनब्रैल' लाफाजों नै गाइसमोन लाफाजों ना गिदिरखौ लाफाजों संनाय जाबाय नायाथ' नोंथांमोना नुखादों बेसे गिदिरमोन बेनिफ्राय गोथावा माबायदि दा जाब्लासो मोनथिसिगोन आरो ना गाइसमोन आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन नैबेनो जाहैबाय आंना दखाना कमप्लिट जाबाय आरो दिनै गाबोन अपेनिं दङ बे दखाना दङ जोंनि दिकियाजुलि रड स्टेसन जोबथारनाय सानजाहा माने जोबथारनाय स्टेसन जोबथारनाय सानजाहा मोनसे फख्रि दं बे जिङावनो आरो ना दखाना बियो नैबे नोंथांमोननि सायखं ब्लग इउटुबारनि दखान आरो ना बियो लोगोफोर जाजोब्बाय नै माबा नै ओरै बोखोग्रा ओमफ्राय नैबे जाहैबाय हाबग्रा दरजा ओमफ्राय ओरै खामानि सोलिगासिनो दङ जोंना हम मिनिस्टारा माने बेखौ लिरसिगोन आरो दा सासे हाजिराबो लादों नै बे दखाना माने गाबोन अपेनिं दं आरो ना हारसिंनो बानायदों दे बेयावहाय रावखौबो हाजिरा लानाय जायाखै आं हारसिंनो बानायबाय खस्थ' मस्थ'ब्लाबो लाबाय 9-10 दिनसो लाबाय आरो ना हारसिंनो बेखौ मोनसे बानायबाय हाजिराफोर होनायमोनब्ला माने सानथाम सानब्रैयावनो जागौमोन आरो ना साननैयावनो जागौमोन दा हाजिरा गैला हाजिरानि फैसाखौ आंनो ओरै होजोब्बाय
ओमफ्राय आंनो बानायगासिनो दं आरो दा दिनै कमप्लिट जाबाय थांबाय एसे बुनायावसो फिसा थिंखौनो बान मोनब्रैसो बायनांगौ जाबाय ओमफ्राय दा मिथिगोना औवानि जाबाय आरो ना बार हाबग्रा बे एयार कन्डिसन ओरै मानसिफ्रा माने बेयावहाय जिरायगोन नालाय जिरायनानै जागोन नालाय ओरै लोंग्राफोरखौ लोंगोन नालाय गरम बोथोराव माने बार हाबग्रा आरो ना बे एयार कन्डिसन बे गोजौआव होथेनांगोन नङाब्ला मोनायाव सिखावफ्रा बारखोनानै खावब्ला एसे जारला जागोन ओमफ्राय नै बिथिंजाय दखानिया बिथिंजाय थागोन नैबे खुलिग्राया थासिगोन दखानिया गाबोन अपेनिं दं गाइसमोन दा मोनायाव जानो थाखाय नै अमा बेदर फोरानखाबाय सान्दुङाव नै दा मोनायाव जागोन आरोना बे अमा बेदरखौ गाइसमोन सबायजों मजा जानोसै आरोना दा मोनायावहाय जानो थाखाय आरोना नैबे अमा बेदरा दायो सान्दुङावहाय गोजां बोथोरनि सान्दुङावहाय बरियानो फोराननानै लाखाबाय आरोना दसे दा मोनायाव जागोन आरोना सबायजों गाइसमोन फ्लरा माने नैबे जरा फाखा जाबाय ओमफ्राय नै बिथिंजायना हा जाबाय आरो ससे फाखा ससे हा जाबाय खामानिया जोबखाबाय ओमफ्राय दा एसे लाइन बानायबावनांगौ दं फांखा लागायनांगोन ना दाथ' गोजां बोथोर नांलाया गरम बोथोरावथ' फांखा नांगोन नालाय दा लाइनफोरखौ एसे फिटिं खालामनोसै जाथारबायानोसै जोंनाथ' गामिया बेनोसै 2 नम्बर बाथासुपुर बेनो जाहैबाय जोंनि गामियावनो आरोना दखाना मालिका बेसो दखाननि मालिका जाजोब्बाय गाबोन अपेनिं दायो एसे फ्रेस जानानै लानोसै नैबे जाहैबाय अमा बेदर गोरान र' देखायनो नै गोजां बोथोर अरावहाय दायो अमा बेदर गोरान एवगासिनो नै अमा बेदर गोरान फोराननाय सान्दुङाव मस जानानै दं जानोसै आरो जोङो दा इंलिस रायलायलाय इंलिसखौ आङो दा एसे फेबावनांगौलै दा हाथ'वा अमा बेदर गोरान संग्राया नै बेसो दै आं नङा अमा बेदर गोरान संग्राया नै गुमैयासो एकदम स्पेशल मोनबाय एबार खिन्थु दरसे साखिनायसै दै गाइसमोन नै जाबाय संख्रि एसे नांबावगोन अमा बेदर गोराना खिन्थु मोनबाय दै मोदोमजोब्बाय अमा बेदर गोरान पार्टि नोंनिया अमा बेदरा अमा बेदर गोरान पार्टि गाइसमोन लागायनोसै होमबा ब्लगाबो बेखिनियानोमोन एसेनोसै गोजोन्थों बाय बाय